बेंटल कलेज स्टुडेन्ट इउनियन ससाइटिनि दिनै बिसायख'थि जानानै थाबाय बेहाय एसे आफादगिरि अदेबानि प्रेसिडेन्ट महरै नोंथहा देरहानो हाबाय बे देरहानायाव माबायदि गोजोननाय मोनखो आरो मा फोरमायगोन बे बुब्लियाव बे दिनैहाय जानाखि जोंनि बेंटल कलेजावहाय स्टुडेन्टस इउनियन बडिनि इलेक्शन बे इलेक्शनाव जों मेजरिटी 11 आउट अफ 10 जों बे केन्डिडेट्सफ्रा जोंनि बे केन्डिडेट्सफ्रा देरहासार जानो हाबाय आरो बेयावनो आं गिबियावनो जोंनि सार बिटिसिनि चिफ सार हाग्रामा महिलारिखौनो हामबाय होनो सानो आरो बेजोंनो लोगोसे जोंनि MCLA सार सुकुर सिं आरो जोंनि EM फानिराम सार फानिराम बिथांखौबो आं हामबाय होनो सानो बेजोंनो लोगोसे बेंटल प्राइमारिनि प्रेसिडेन्ट सार मलनदेन इस्लारि आरो बिनिनो गासैबो मावथि लोगोफोर आरो जा जोंनि टीम मेकर्स जा जोंनि गिबि साननायजों जा टीम एचिभार्सखौ जों दानायसै होननानै साननायजों बिथांमोना जोंखौ केन्डिडेट हिसाबै लिंहरनानै जागायजेननायनिफ्राय दिनैसिम हेफाजाब होबाय बिथांमोनखौ आं गिबियावनो आरो फिन खेबसेबाव हामबाय होनाय थाबावबाय आरो बेजोंनो लोगोसे आं हामबाय होनो सानो जोंनि बिजु सोमदोन नाथानेल आरो बेजोंनो लोगोसे आबिनाथ आरो गुबुन जायफ्रा जोंखौ हेफाजाब होबोबाय बिथांमोनखौबो आं हामबाय होनो सानो आरो बेजोंनो लोगोसे जायफ्रा आउटगोयिं स्टुडेन्ट जा जोंनि कलेजावनो फरायोमोन आरो दा बिथांमोना जोंनि कलेजनिफ्राय पास आउट जानानै थांबाय आरो माखासेया इउनियन बडिनि प्रेसिडेन्ट GS जाबोनाय बिथांमोनाबो जोंखौ हेफाजाब होफैदों जेरैबायदि जोंनि आदा रिजय आदा ग्लेसन आरो आदा जेरेमिया आरो आदा निपुन्जय बिथांमोनाबो जोंखौ हेल्प खालामफैदों आरो गोबां जोंनि सापर्टार्सफोर जाया जोंखौहाय जोंनि नमिनेशन डेनिफ्रायनो दुखु खस्थ' एबा सान हर बिथांमोना फैनानै जोंखौ गाइडेन्स होफैदों आरो जोंखौ सापर्ट होफैदों बिथांमोनखौ आं जोंनि बे टीम एचिभार्सनि गासैबो केन्डिडेटफोरनिफ्राय जानानै आं बिथांमोनखौ हामबाय होयो।